रोजा रोजा सरकारि साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम सरकारा बेनि सायाव मोनसे गोनांथार बाथ्रा फोसावदों। रायजोआव फिन रोजा रोजा बिजाथिफोरनो सरकारि साख्रिनि गनायथि बिलाइ होबावनाय जासिगोन। थाबैनो सरकारि फोरोंगिरिनि साख्रि थिसनसिगोन आसाम सरकारा। लांदां जाना थानाय सरकारि फरायसालिफोराव थाबैनो फोरोंगिरि थिसनसिगोन होननानै फोसावदों। जाय लाइमोन आरो बिजाथिफोरा फोरोंगिरि थिसननायखौ एबा थिसननायनि गनायथि बिलाइ नेनानै दङ, बैसोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थाबैनो सरकारि फोरोंगिरिनि गनायथि बिलाइखौ होनाय जासिगोन आसाम सरकारनिफ्राय। खम समनि गेजेरावनो बेखौ मावफुंनाय जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ। बेल' नङा, आसाम सरकाराबो बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय थांखि लाबाय। आरो बे समाव फिन फोरमायफिनबावनो सानदों दि रायजोआव फिन रोजा रोजा बिजाथिफोरनो सरकारि साख्रिनि गनायथि बिलाइ होबावनाय जासिगोन। थाबैनो सरकारि फोरोंगिरिनि साख्रि थिसनसिगोन आसाम सरकारा। रोजा रोजा सरकारि साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम सरकारा बेनि सायाव मोनसे गोनांथार बाथ्रा फोसावदों। रायजोआव फिन रोजा रोजा बिजाथिफोरनो सरकारि साख्रिनि गनायथि बिलाइ होबावनाय जासिगोन। थाबैनो सरकारि फोरोंगिरिनि साख्रि थिसनसिगोन आसाम सरकारा। लांदां जाना थानाय सरकारि फरायसालिफोराव थाबैनो फोरोंगिरि थिसनसिगोन होननानै फोसावदों। जाय लाइमोन आरो बिजाथिफोरा फोरोंगिरि थिसननायखौ एबा थिसननायनि गनायथि बिलाइ नेनानै दङ, बैसोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थाबैनो सरकारि फोरोंगिरिनि गनायथि बिलाइखौ होनाय जासिगोन आसाम सरकारनिफ्राय। खम समनि गेजेरावनो बेखौ मावफुंनाय जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ। बेल' नङा, आसाम सरकाराबो बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय थांखि लाबाय। आरो बे समाव फिन फोरमायफिनबावनो सानदों दि रायजोआव फिन रोजा रोजा बिजाथिफोरनो सरकारि साख्रिनि गनायथि बिलाइ होबावनाय जासिगोन। थाबैनो सरकारि फोरोंगिरिनि साख्रि थिसनसिगोन आसाम सरकारा। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।